बे समाव बयबो मिथिगौ भारत बिसायख'थि आय'गनि गोदानै फोसावनाय बियाबफोरखौ लानानै रायजोजों लोगोसे बिटिसि रायजोआवबो मा जादोंमोन बेसे दान्थे बिदान्थे जादों मोनसेया गुबुन मोनसे दोलो आफादखौ बेसे सोंखारिलायदोंमोन नाथाय दिनैनि समाव बुंनांगोन बियाब सोदांनाय आरो एसटि रिजार्भ दाबिनायाव बर' हारिनि गोबां माहारियारि आफादफोरनि दाबिनाया फेलें जाबाय होनना एबसु बर' साहित्य सभा बारग' एनडिएफबि बिपिएफ इउपिपिएल बायदि बायदि आफाद आरो दोलोफ्रा बिटिसिनि बिधानसभा बियाबा खमैबो मोनदाइननिफ्राय मोनजिनैनि बियाबा एसटि रिजार्भ जानांगौ होनना आरो बिटिसिनि बिधानसभा बियाबखौ लानानैनो अदालगुरिया मोनसे लकसभा बियाब दानांगौनिबो दाबि दैखांदोंमोन नाथाय गैया बर'नि गोबां माहारियारि आफादनि दाबिनाया मैया फोसावजानाय बिसायख'थिनि मोनजिगु बियाबखौ गोदानै मुं फोसावनायनि गेजेराव मोनसेबो बर'नि माहारियारि आफादफ्रा दाबिनाय बायदि फैनायखौ नुनो मोनासै सिगाङाव जेरैबायदि दंमोन दाबो बेबायदिनो एखेयानो थाफिनबाय दरंआनो दरं अदालगुरि लकसभा मुंनि बियाबजोंसो फोसावजानाय जाबाय बे समाव मोनसे सोंथि सिखाङो बर'नि माखासे माहारियारि आफादफ्रा मा बुंगोन दिनैनि समाव जाय बिधानसभानि एसटि रिजार्भखौ मोनसेबो बांहोनो हायासै जाय दरं लकसभाखौ अदालगुरि लकसभा दाबि दैखांदोंमोन नाथाय दरं अदालगुरिसो मुं होबाय दिनैनि समाव बर'नि गोबां रायजो राजाफ्रा मैया बिसायख'थि आय'गा फोसावनाय बियाबनि सायाव दुखु मोननाय आरो गोजोननाय गैयैखौ मिथिना मोननाय जादों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002229394 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन